मोनाबिलिनि आलारि बाथि सावखांबाय साखि सावखांबाय नै बेयाव शिब बाबानि फट' दोङो आयौ माबा गानानै बायलांबाय नै एसे गाफ्लांनानै बायलांबाय गोग्रासो नै शिब बाबा साखि सावदों ओमफ्राय नै बिबार आं दहाय बिलाइखौ एसे साजायना होदो सायावनो गणेश पिताजी दोङो मोजाङै नुवाखै लाइटनि माबादो जोंख्लाबदों नै ओमफ्राय जोङो आंनि नै गणेश पिताजी जि मोजांथार नै जोंख्लाबबाय थायो आरो नायबाथाय बोरैबा मोद्दानलायो मेगना बेलेग बेलेग नुनाय बायदि नाङो आंनि फ्रिज गोदाना लोगोफोर फ्रिज गोदान लाबोदो जोंहा मोद्लिया भिडिअ नायबाय दोङो ओइ मोद्लि बिराद बादुलि साखि सावनोबाबो सावनो नागिरा आंखौसो दोनबाय थायो आंनि दखाननि नाजाराया बिदि सिलिंबो होनो हाथ'वाखै मालफोरबो एसे जोबना दोंथ'यो दे ओमफ्राय जों नै थान्दा माबाखौ इयाव दोनना होदों आङो नै खनाथिंबो दंबायो ओमफ्राय नै बाहेरायाव एसे दिहुनना दोनना होदो ओमफ्राय फ्रिजखौ नैथिं दोनना होदो LGनि बिथिं आरो गेलामाल बिथिं बिस्कुट दोङो चिप्स दोङो ओमफ्राय नैथिं आरो आंनि कम्पानिनि माल दोङो बारा गैला बहुद जोब्बाय बाय बाय एसेनोसै लोगोफोर